दा malak man bisingo no video klaina inima faika basang sing saimana Tet-I by Tet-II basang ne sandeo eba kokti salo inki faidi question kisa nai ne ligera okay abonora question mara man naidi ang 30 ta question set up like okay a question answer side one but tangli aba answer side one haita okay जोङो जागा नय मानका खामानि बो कक बर'नि बुकुक जनि कक खब जायगा मीन्स सिस्टर लैंग्वेज ओंके कक देख हने जुदा लैंग्वेज हने जुदा ओंके जों साइमनो लैंग्वेज जोंगा के कक देनि साइ एकिसा कत हायता ओंके सिस्टर लैंग्वेज माने न कक बर'नि बिनि बुकुक जनि कक माने न बडो गारो नागा अमरो माने दिमासा रंगे माने ओ जागाबो ऑप्शन बिसिङो बबो कक बर'नि बुकुक जनि कक खब जायगा का मरान अमु खबजागो चुटिया मु खबजागो गारु मु खबजागो ओंके ओ जागाव खासी अमु कक बरकनि बुकुक जनि कग खबजाया ओंके अरने आन्सर ओंका खासी ओंका मेघालय मेघालय हास्तेव साजाबा एबा आरो गारु बाय खासी दं गांके खासी गांके अस्ट्रो एसेटिकनि कैसे लैंग्वेज सिनो टिबेटान गांगारो गारु दं हायता ओके आरो खाकसा गारु खाकसा खासी रो दं अब मेघालय हायता गांके ओ जागा चिनि कक बरक सलिया गांके खासी एबा सिस्टर लैंग्वेज खब जायगा हायता कक बरक सानायनि बिसिं बो कक देक जतन स्लाइ किसा बा जतन से किसा चिनि जों साइबानो कक बरकनि कक देक मीन्स डायलेक्ट 9टा एबा काइसुको दं के काइसुकोनि बिसिं जतनि गोबां गांके त्रिपुरी एबा देब्रमा सैनायरो आवन परे रियां आवन परे जमातिया अब हायके जों साइमान आवन यागुला जतनि से किसा एबा ताबुसु जेरा जों जतनि से कम नुकजागि दंमोन आबंका उचुई जे उचुई कक देक सानायरो बरक जतनि से कक बरकनि कक देकनि बिसिं जतनि से किसा हायता G.A. गिरियारसन मीन्स जर्ज अब्राहम गिरियारसन लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया बिजाबनि बो बुलियामनि बो पार्ट ऑफ कक बरकनो तिब्रा हने सैख्या ओंके G.A. गिरियारसन बो जों कक बरक लैंग्वेज न सिनानि बागै G.A. गिरियारसन बो बेलानि नामखौ हायता ओंके बो लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया हने 1903 नि सिमि 1928 जरा टोटल 11 वॉल्यूम बो सैख्या बो बय सैख्या आरो कक बरकनि लाइबुमा रंनो बा कक बरक लैंग्वेज रंनो ति बो सैख्या ओंके आबो बो चिनि कक बरकनो त्रिपुरा हनै सैख्या ओंके आबो बुसु बुलियाम बुसु पाटां साका टोटल वॉल्यूम 11टा दं गांके आबो बो 1903 नि सिमि सैयै 1928 जरा सैख्या हायता ओंके आबो बिनि फुरबु मुंका जर्ज अब्राहम गिरियारसन के लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया हनै कैसा बिजाब आबो टोटल 11टा वॉल्यूम दं गांके बो कक बरकनो त्रिपुरा हनै बो जागा सैख्या गांके अमुंका आंसर वॉल्यूम 3 पार्ट 2 आ जागा बो कक बरकनो त्रिपुरा हनै सैख्या हायता ओंके आइतरमा कक बायब्लाय साब कक थिंका ओंके आइतरमा कक थिंमा ब्लाय अमुंका सेमलाल देबबर्मा कम थिं माने हायता माउस किसा हामिया तंका सेमलाल देबबर्मा आंसर हायता ओंके जालाय तो पता बिजाब अमर बिर कमन हायता जालाय तो पुंगा हरिपद देबबर्मानि कथमा बसा बिजाब ओंके आरो कथमाय कगल कक्तां ओंकाबो नान ऑफ दिस अम आंसर नान ऑफ दिस नेतां गांके जालाय तो कैसा कथमा बसा बिजाब ओंके साबने हरिपद देबबर्मानि ओंके हरिपद देबबर्मानि काइनि कथमा बसा दङ कैसा के एलएनई बीबी 1989 ते कैसा के जालाय तो 2020 कारि दं गांके जालाय तो तामु बिजाब गांके आबो कथमा बसा एबा शॉर्ट स्टोरी गारो ऑप्शन करिनि बागै नान ऑफ दिस का आइनानि मोखां आइनानि मोखां साबुनि थंगो जों गांके रुखि देबबर्मानि नंद कुमार देबबर्मानि नरेंद्र देबबर्मानि सेमलाल देबबर्मानि के सेमलाल देबबर्मानि के ताबुसु जरो जों Tet-II सेमलाल देबबर्मानि आबो मामु फाइफाइ बो ओके अब बेंसनाल 1 बाय बेंसनाल 2 ओके बेंसनाल 2 अब किसा जों साइमानानि नांगो बेंसनाल 2 ओंखा कक बरकनि लाइबुमावो सय कक बरक बाय सैजाक नाटक बा बिजाबकारि जागमोन हायता आबो न पुइला कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय नाटक बिजाबकारि जागमोन इनका बेंसनाल 2 बेंसनाल 1 हंगा 1972 बेंसनाल 2 हंगा 1974 बिसिओ कारि जाव हायता आबो सेमलाल देबबर्मान हायता इनके आमो सयसे कक बरक बाय सिमनो सैजाक के जों एगे चलचिनि कक बरक लाइबो पुइला नाटक एबा थुंनुखनि साइमान किन्तु आजागा बांला कक बाय कक बरक सापुलै सैजाक
이게 서이실 거꾸로 서절로 쓰이지 않게 샘랄 데볼만이 뱅스날 뚜 어머 파이파이 하이다 이게 아이네는 뭐 강보 시즈 셰즈도 힘을 비르티고 거거 나tok 에버 등록으로 common 동 앞으로고 파이 이게 어자고 아이네는 뭐 강보 쓴가 하이다 Kokborokni puila koklo bijab ni mung tamang puila koklo bijab kokborokni puila koklo bijab kero simalang saka foloni komoto baronguna nondo kumar debur mane puila koklo ni mung 1984 bisu kari jago hapingari ngo sibuk sari ngo 1989 aba hairongma tongo amoke Chandrakanta Mora Singh ni koklo bijab kokborok koklo busab oke donglonya ring ke donglonya ring to mo kaisa koklo simsama boya haita karo bijab ke Kokborok koklo bocap omono puila kokborokni koklo bijab oke omo Nareshwar Debroma bai Semlal Debroma kom thingo tai kokborokni bijab banigo puila boi nongkhormani eba bijab nongkhormani ka kokborok koklo bocap omo 1983 bisio Semlal Debroma bai Nareshwar Debroma bijab no kom thingo haita Suringkha koklo bijab kokbukhal bijab kothma bosa bijab nana bisingamo Suranjan Kundu Chaudhary bai gojak komtingjak kokbukhal bijab suri haita haping parani koktang sabani bijab utpol Chodhana Triprani Saslang Triprani engkana haima Saslang Triprani haping parani koklo haita engke ajago jeng nok arini kothma hanite kaisa manphiu amo phaipai nok arini kothma amoke kok selaja koktang kok selaja koklo kok selaja kokbukhal none of these haita rong ka answer none of these tang hingke omo Semlal Debroma bai kaisa kok selaja bijab omo ka kothma bose bijab si hingke aboni bagai obono koktang ya koklo ya kokbukhal ya kamu kaisa kothma bose bijab sorostori bijab aboni bagai omo none of these hingka haita Tripura Khaksangma Khumbar Boi Bijabo Kaisuk Recap Mung or Recap Mung Tong Haita Inkamo Omono go Paipayo Tet-I to Paipayo Bahai Hene Kokborokni puila recap mung bijab bobo hene Paipayo Inke जों साइननो Kokborokni puila recap mung bijab bungkha Tripura Khaksangma Khumbar Boi amo Sadhukushi Krishna bai Sujak Sadhukushi Krishna hene Khoroksa Ratan Monini Shwari eba Chicho bo puila kokborok bai recap mung swinai recap mung ni bijab ni mungkha Tripura Khaksangma Khumbar Boi hingke aro total 33 ta recap mung thai rejak means 33 ta recap mung tongo abo 1942-43 bisio bijab sapui kari jago haita hingke amono kokborokni puila recap mung bijab Tripura Khaksangma Khumbar Boi ke recap mung bijab যতন মতায় আতাইন পুতু থাঙ্গি মতায় আতাইন নবুই রেজাপ মানে রেজাপ মুমামো আরো কোন আধুনিক রেজাপ মুরক করে হেটা বলং কখরাং ফেহেল গাব করাং সাবনি বিজাব গামো Chandrakanta Mora Singh ni garo Nandakumar Devar Buddhadevar Sumidevar none of these garo answer none of these insana haita inke amo bolong khrang fehel ka bkrang abo Chandrakanta Mora Singh ni koklo bijab libu hachu khuriyo kothmayong kaibasu buliam to ke hachu khuriyo jeng puila bujab 1987 second ke 1994 abo haike total bini buliam chaita tong gangke amo kaibasu buliam tong ni gangke chaita tong ke o chaita eksange kai nongkhor kaise kaise ke nongkhor ka inke eksange chaita kai Lokhidan Mora Singh bo kom thingka 2014 TTADC language yung bedegro obini kom thingde bijab no karika haita eksange joton 1 2 3 4 part chaita part no eksange ke boi kari rika haita Kokborok language original development 2014 sabuni bijab chha 2014 kari sabuni bijab hero pogdas Kumud Kono Chaudhary Naresh Chandra Dev none of these garbo Ropok Devnath answer garbo none of these answer like haita amo Ropok Devnath ni haita none of these Chandrakanta Mora Singh bo bisho Sahitya Academy ni Basa সম্মান পুরস্কার মানকা इंगाबो साहित्य एकाडेमी बाई काisa पुरस्कार जाखा हाइता इंगाबो 1996 बिसियो इंगा अमरो फाइनानि चान्सेस दं हाइता इंके अ जागाव जों बुखुक्ति पेप्लाइ फाइमा खरां न हन बुखुक्ति सिनजे बुखुक्ति खरां पेप्लाइ फाइमानि आबोनो ताम हिनके ककथाइ सारिथाइ कथाथाइ नालबि ककथाइ इंगे तो सैथाइ थाइसा एबा थाइसेन सेलाइ गोबां थानजाङो जेफोर मिनिं दं आबोनो ककथाइ
सारिथाय हिंगांके जों सारिथाय तामोन हिंगांके जिन बुखुं पेप्लाय खरां पेप्लाय फाइब्रु मुंसा जाफुना गोसाया के पेप्लामोन आमके सारिथाय गथाथाय हिंके जिन बुखुं खरां पेप्लाफ्रो कुनिया कुनु जागाबा मुंसा जागाबा गोसाव नारग जागा आबोका गथाथाय के बुखुं पेप्लाय फाइमा खरां न हनो आबोका पुमु कलायमनि को जागाबो नानब डिस आंसार हायता पुमु एबा बांला बेंके दोनी माने इनके अमो आंसार हो जागाबो डी इनके kokborokni pumung sari rok wngkha इनके pumung sari means vowel wngkha kokborokni vowel wngkha इनके o jaga o a i u e wa इनके o a i u wa ngi thangka arbo o a i e u ngi tongkha इनके o jaga o kaisa pono chaya khu इनके o jaga none of these oro kokborokni sari thairo none of these tenge kokborokni sari thairo जों बाहाय मान o a i u e माने अर्थ वार जांगा मो कायसे पण जाया मन बागि none of these आइता आं माइचालिया अकक बुतांखा आं माइचालिया अकक बुतांखौ साख्लाय मुकक बुतां माने न जे मुंसाजो सावरि माने आबो साख्लाय मुकक बुतां बे साख्लाय मुकक बुतां दालाय दं कैसांके इ कक बुतां ते कैसांके इहि कक बुतां माने नेगेटिव सेंटेंस बाय एफर्मेटिव सेंटेंस ओके आबो न जों दाबो नाय नायखे आंके बबं नायके साख्लाय मुं कक बुतां आं माइचालिया अमो कैसे साख्लाय मुं कक बुतां के अमो ऑप्शन जाय दंखा इनके कक बुतां कसं के सिंपल सेंटेंस मबो जाय दं इनके इहि कक बुतां के अमो जाव मो नेगेटिव सेंटेंस इंगा ओ जागाव डी ने आंसर बेबाकनो जाव हायता ता इनकर नेगेटिव सेंटेंस ब जाव सिंपल सेंटेंस इनके ब जाव ताई साख्लाय मुं सेंटेंस बा साख्लाय मुं कक बुतां के आबो ब जाव गाबन बागे अरो आंसर जों मो डी नि मार सनाय हायता साबर अरो सिसालां का हर तलावरि जको तांखालाव खबजांगो जे हरत आरो जातंगा हरनि परे अ कासे तंका अ सिनिमारि गोनां माने जों सायमानो अब तांनि कुमा तांखालांगा तांमु तांयासु तांजांनाय गरबो none of these अमो तांनि कुमा तांखालाव क्लाइमानि गर none of these हायता मुंसानि बुमुं बुजुगनाय कक बागनो हनो बुमुं हनै बुजुग जाखागाने आबो मुं एबा नाउन गरबो गरि अमने आंसर अंका none of these अर मुं क्लाइमानि एबा नाउन क्लाइमानि गर ऑप्शन गरि गावनि बागै अमो none of these गांके मुंसे सामुं तांमो बुजुग जाखांके आबो गांके खलाय एबा बा मुंसे मुं बुजुग जाखांगांके आबो मे नाउन एबा मुं हायदा हामजाकमानि तरतर बारसुका अर तरतर खानि साव गांके अमो ककथाय रकनि जों सांनि ककथाय हमा हमा जागा रक हायदा हामजाकमानि तरतर बारसुका अर तरतर तरतर माने अमो रिडुप्लिकेशन वर्ड कैसा तरतर इनके बो हाय बरनि जे बासाव बजर ककथाय पुंमु ककथाय सामलाय ककथाय यामर ककथाय साव गांके अरो ओ द तरतर के तो जों मोटामोटी बजर हायजाबो नगो इनके सामलाय ककथाय गांके अ जागाबो जों गाना हायकेबो नगो यामर ककथाय यामर के यामर याचाकमानि हायदा इनके अरो तरतर माने न जों तरतर बाहारि दंखाय बाहायनि दंगे खरां खलायमा हाय आबोनि बागै अमो पुंमु ककथाय खबजाका माने तरतर माने न अरो खरांनि दंनाय तरतर बाहार दंखा के आबोनि बागै न पुंमु ककथाय इंखा तरतर हायदा इनके मोथाक बाय सेपेंनि वासां खांगांके जों वासा माने सायमानो कक्सलैनि सिगाङाव थेफाजाकनाय आबोनो जों वासा होनो हायदा इनके र मोथाक बाय सेपेंनि वासा गांगा मो बाय सु मु बाय सु मे बाय से इंगार none of these हायदा गांगार अरनि वासां खांके म बाय स हंगा नं हायदा जोंखाय त जे नितायाचार्य संनि बिजाबो जे नुकमानि के म बाय स के जोंखाय त मोथाक हंगा त मोन रोखाम के सेपें के से रोखाम हायदा इनके किन्तु बरनके म बाय स हंगा न अ जागा वासानि फुनुकमानि इंगै थांगो के आरो म बाय स हंगा वासा हायदा अ जागानि मोथाक बाय सेपें इंगार none of these कलायखा खामानि बबो जाखा साइदिन साव इनके अ जागा फुनुगै आरो आं अमनि किसा ताइसा तरिवान अमु कैसा सन्धि बिसेट हायदा सन्धि बिसेट के बबो जाखा फुनुगै न फुनुग जुगै अमदा जाखानाय दि इनके फुनुगै फुनुग और के गरुय जुगै फुनुगै फुनुग जुग अय के फुनुगै माने फुनुग जुग इ के बबो जाखांगा के और फुनुगै के गबाय को चेंज को कनि न गंग हायदा गांके अ जागो
फुनु अमो जाखा हायदा फुनु गई no जों सन्धि बिजिर हायके फुनु बुजुग फुनु गई मिथां हायदा अमो आता आं बाय हाजो खुरियो परिजाखा के अमो खोलाय सोलाय मोनता के आं बाय हाजो खुरियो परिजाखा अबनो तांफां खोलाय हालावो सोलायखे इंनायके अमो तांजाकनाय दङ तांजाकनाय सिनिया निके बाय दं हायदा तांजानाय खोलाय हालावनि तांफां खोलाय हालावो तलांनानै गांके अब और ओनली ओ जाक खानो तानै रनाय हिंके बायनो तानै रिखायनो उइथां के आं हाजो खुरियो परिनाय गरसे खा दं अरबो खा नंनाय हायदा आं हाजो खुरियो परियो अंके अर अ या अर खासे मांनाय के आं हाजो खुरियो परिखा अमोनाय हायदा अंके जेफोर बला तांफाङो तलांना हंगांके बाय कमाय थांनाय इकर बाय दंनाबो कमाय थांनाय ते अर जाक कमाय थांनाय के ओनली खातर कायते को आं हाजो खुरियो परिखा का आंसर बिनबो सी नंबर अंनाय हायदा ओंके कयमुंनो गरन ककबागो सोलायखाय अंनाय कयमुंनो गरन तलांखाय कयमुंनो ताव नावनो दं मुंगो दं अबनो गरनो तलांखाय तामनाय ओंके कयखा कय ककय नानो बिजिंगा आंसर अंनाय ककय हायदा ओंके अमो ताबो गरन हायदा अमो कयमुंके ताबो नावनो दं माने नावनो दं हांके जों ताबो गरनो तलांखाय ककय हायदा ओंके जुदि खोलाय तलां दि निंगांके अरां कय हिंनि थांगामा आंसर कय मुंनि मुंनो बाद रखांखाय कय तरब हायदांखाय जे तानै सगै जे तंरु माने आबंखा बार एबा खोलाय इनके आरो कय हायदांखाय कय जाक इंका किन्तु मो जाखामु इनके किन्तु बसकां क थेपाय जाय तंगा जों बसां क थेपाव हायदा मुंनि बदला थेपा जागनाय हनो मुंनि जागाव आचुंनाय एबा मुंनि बदला थेपाव कक बुतां खोनासदके तिसानाय आबंखा मुं सोलाय एबा प्रनाउन इनकारो नान अफ दिस इंका आंसर और नान अफ दिस किन्तु आरो ओको क्लाइमानि मुं सोलाय क्लाइमानि हायदा इंकारो नान अफ दिस ओके बिनि कक खोनादि अबनो इहि कक बुतांगो तलांखाय इंनाय माने नेगेटिव सेन्सनो तलांखाय तामंनाय बिनि कक खोनादि इंकारो बिनि कक खोनायांदि बिनि कक ता खोनादि बिनि ककबो खोनादि नान अफ दिस इंकाय नेगेटिव सेन्टेन्स तलांखाय अमंनाय बिनि कक ता खोनादि अमंनाय बिनि आंसर हायदा कक कायसानो मानो हनै हिंजांना हांगा बबो रुंमung तंना नां इंकारो जों लिसनिं स्पीकिंग रिडिं राइटिं आ कायब्रिनि तंना नांनायके खोनामानि सामानि परिमानि सिमानि कायनिन जाव गांके अमो कायनिन जाव एबा इकोनो जाव हायदा एबा बिनो जाव इंकाय अमंखा कायसे कंनो माना हंगांके सिनि लैंग्वेज स्किल होन जे साइटा तंगमाने आबनो स्पीकिंग रिडिं राइटिं होन लिसनिं स्पीकिंग रिडिं राइटिं आ साइटन तंना नांखायदा परीक्षा बाय सोलोंनाय रंनि कायसे परीक्षा एग्जाम बाय सोलोंनाय रंनि लामा तंसासे सुइनाय जागो इंकाय गोबां जुदा जुदा लामातै आनजगै नायजागो मुंसासोनि मूल्य बेलु बुसुक आबरा नायमानि बेबां जावन सा ओके परीक्षा बाय लामा तंसानो सुइनाय जागो किन्तु मूल्यायन एबा इवैल्यूएशन बायनागो जों गोबां मा इको जुदा जुदा लामातै आनजगै नायजागो ओके मुंसासोनो बेलु एबा मूल्य बुसुक आबनो नायमानि नंखा मूल्यायन एबा इवैल्यूएशन इको जागा परीक्षा बाय गांके ओ कायसा सिमिनो लामा तंसानो सुइनाय जागो ओनली कायसा बे मूल्यायन के किन्तु बिनसे टेब गतर एग्जाम से टेब गतर आरोखे जत बुखाक्तिनो नाय जागो हायदा ओके जों तिनिन बागै लास्ट खामानि बबो जाया हायदा इनके खामानि बबो जाया सोलोंमुं रक जाय रकनि अमरते सोंमुं रक जेरायनो अमरते बुद्धि बाय मोजांजा ओंना नायया हानसाव ओके अमो जायांगै दंखाय किन्तु सोंमुं रक जेरायनो अमरते बुद्धि बाय मोजांजा ओंना नांनायसि ओके अमनो जाया मानदाङै दंखा ओके क्लास सिकोननि जेरावनि सोंमुंनि उत्तर जे मानसाक सिगंताय कक्की साबाय पायना तिखे मासोनाय ओके तो अमोतो जावै दं सोंमुंनि बिसिङावनो उत्तर दंखाय आबोतो सोंमुं सोंमानि जाया आबोबो जावै दं गांके अर जायासिन सिङाव गांके अर जायां हांके ए नाम्बार हायदा अ जागोन ए ओके नरक बाहाय नांजाखा कमेन्ट खालायरक सारि हायदा अमनर जुदि माइनरङै दङ बुजिखाङा ओके बेलाय नां दं थकनाय हायदा अमनरनि बागै अनलि बे तिनि बागै आसों नंसित जतन हर गाहाम हायदा